लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना जुदि रेशन कार्डआव नोंथांमोननि नामा फैगोन ना फैयाखै बेखौ चेक खालामनोबा नोंथांमोना मारै चेक खालामगोन आं नोंथांमोननो फोरमायलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो चेनेलाव गोदानबा जुदि नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार खालाम बा पेजखौ नायदोंबा पेजखौ फल' खालाम। नोंथांमोननि गेजेराव जुदि नोंथांमोना जुदि रेशन कार्डआव नोंथांमोननि नामखौ माबायदि चेक खालामगोन नोंथांमोननि नामा फैगोन ना फैयाखै बेखौ चेक खालामनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां होमबानो मिथिलांगोन। आं भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय बिदिनो आपडेट। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय, गोबाव खालामा। नोंथांमोना क्रम ब्राउजाराव थांनानै NFSA सार्च खालामखांनायनि उनाव रेशन कार्ड डिटेल्स डेटआव नोंथांमोना क्लिक खालाम। बेफोरबायदि पेज अपेन जागोन। बिदि पेज अपेन जाखांनायनि उनाव नोंथांमोना डाइरेक्ट आसाम दोङो बे आसामखौ सेलेक्ट खालाम। आसामखौ सेलेक्ट खालामखांनानै बे केपचा फैगोन। केपचाखौ नोंथांमोना फिलआप खालामदो। CUNVD क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि गेजेराव बेफोर इन्टारफेस जागोन। स्टेटआ आसाम दंखायो, डिस्ट्रिक्टआ जोंना मा बेयो तामुलपुर दङ। तामुलपुरखौ दा सेलेक्ट खालामनाङा, बेयो खालि बाक्साखौ सेलेक्ट खालामग्रो फार्स्टआव। बाक्साखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बे इन्टारफेस जाबावगोन। इन्टारफेसआव DFSO बेखौ जोङो बाक्सा डिस्ट्रिक्ट डाइरेक्टर जेनेरेल डाइरेक्टर क'क्राझार बेखौ सेलेक्ट खालाम। बेनिफ्राय बेजा फैबावगोन मोनसे पेज लडिं जागासिनो। TFSO बेयो मा खालाम तामुलपुर सिभिल साब डिभिजन बेखौ क्लिक खालाम। TFSOआव बिदि लडिं जागोन बेयाबो। बे जाखांनायनि उनाव आरो नोंथांमोना FPS दङ। FPSखौ नोंथांमोना मा खालाम, नोंथांमोना जाय दखाननिफ्राय रेशन जायो बै मानसिनि नामखौ नोंथांमोना बेहाय नागिर बा कन्ट्रलारनि नामखौ बेयो नागिर, रेशन दखाननि नामखौ। आङो जोंनि रेशन दखाननि नामखौ नागिरनोसै। जोंनिया जाहैबाय रातिला मुसाहारि बेखौ क्लिक खालामबाय। बिनि उनाव मा दंबावो स्टेटास RC स्टेटासखौ क्लिक खालाम। RC स्टेटासआव अलखौ क्लिक खालाम, इन्टारफेस जालायगोन। बेनिफ्राय दंबावो स्किमावबो अलखौ सेलेक्ट खालाम जोङो। अलखौ सेलेक्ट खालाम स्किमावबो। बेनिफ्राय सर्टिंआव मा जोङो रेशन कार्ड वाइस मेम्बार वाइफाइसि बेखौ क्लिक खालाम। ओमफ्राय रिपर्ट नेमखौ जोङो होलायलायनाङा। बेनिफ्राय जोंहा भिउ रिपर्ट मोनसे थालांबावदों स्टेटास अल बेखौ सेलेक्ट खालाम। ओमफ्राय भिउ रिपर्ट बे क्लिक खालाम। बे जाखांनायनि उनाव भिउ रिपर्ट TLT पेरामिटार्स मायाव थालांदों बे मोनसे थालांदो नाम्बार। बे भिउ रिपर्टआव क्लिक खालामदो। लडिं डाटा बेफोरबायदि लडिं जागोन। नोंथांमोना नुनो मोनगोन नेटआ स्ल' जागासिनो, स्ल' जादों। बे अपेन जागोन, टाइम लागोन। आरे यार नेटआबो स्ल'। बे मोनसे अपेन जागोन, अपेन जाबाय। अपेन जाखांनायनि उनाव जोङो मा फैयो, बेयो गासिबो नोंनि लिस्टआ फैजोब्बाय। गासिबो रेशन कार्ड नाम्बार फैबाय, स्टेटास, फेमिलि हेड, मेम्बार नेम, बिदि सिरियाल नाम्बार बे गासिबो फैजोबो आरो मेम्बार ID, मेम्बार एज बे गासिबो मबाइल नाम्बार, रेशन बेफोरो सोब फैजोबो नाम साम। बे नोंथांमोना नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन आरो बेफोरबायदि। नोंथांमोनाबो दासिमबो सेलेक्ट खालामाखैबा नायाखैबा सोर सोरनिया नाम दं नाम गैया बेखौ नोंथांमोना बे वेबसाइटआव थांनानै चेक खालामनो हागोन। आं डिसक्रिपसनावबो बिनि लिंक होगोन। लिंक हिसाबै नोंथांमोना बेखौ चेक खालामनो हागोन। माने जायफोरनिया मा रेशन कार्डआव नोंथांमोननिया नाम दंना गैया बेखौ चेक खालामनो हागोन आरो। नाम थाबासो जों कन्ट्रलनिफ्राय माइरंखौ मोनगोन नालाय, बेनिखायनो नोंथांमोननियाबो नाम दङ ना गैया बेखौ चेक खालामनो थाखाय आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन आरो चेनेलखौ जुदि मोजां मोनोबा चेनेलखौ अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो पेजाव नायदोंबा पेजखौ फल' खालामबानो जाबाय। आं भिडिअखौ बेखिनिसिमाव लानानै फैबाय आरो बिदिनो नोंथांमोननि गेजेराव गोदान गोदान आपडेट लानानै फैगोन आङो। दा साननैसो भिडिअबो होनो हायाखै, समबो मोनाखै नालाय। आं बेखिनियावनो नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लानानै फैबाय। आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ।